खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों 25 मे आरो 31 मेनि सप्ता फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन। बेखायनो नोंथांमोना सोरबाफोर बे सप्तानि फान्जामुथिनि सोमोन्दै मिथिनो लुबैयोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मिथिना लादोनि बे सप्तानि राशिफोरनि सोमोन्दै। मेष राशि। मेष राशियाव नांनाय मोजां सम। राशि बायदियै नोंथांमोना बे सप्तायाव मोजाङैनो बारलांगोन। गोसोआव मोजां सान्थौफोरखौ सोरजिनो हागोन। गोसोनि लुबैनाय बायदियै धोनफोरा खरसा खालामजागोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। मोजां मोनलायनायाव रमान्स बांगोन। बे सप्तायाव नोंथांमोना गावबा गावनि खामानि फारसे गोसो होनाया मोजां। साननाय हनाया मोजां जानायनि थाखाय बाख्नायजानाय मोनगोन। हौवा हिन्जावनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन। थासारिया गोरायै बारलांगोन। बृहस्पति आरो सनिबार बारायखालि साना जोबोर मोजाङै थागोन। नोंथांमोननि बे सप्तानि गाज्रि सम महरै सप्तानि गिबि जागायजेननायाव एसे एनै जेंना सहायनांनो हागौ। मावनो लानाय खामानिया मानिबा थाखाय फेलें थांनो हागौ। जब मावग्राफोरनि गोसोआव गोजोननाय गैयै सोमजिखांनो हागौ। नखरनि सोरबा सुबुंनि बेबहाराव गोसोखौ गाज्रि खालामना लानाया मोजां नङा। मेष राशिफोरनि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। वृषभ राशि। बे सप्तायाव थासारिया जोबोर मोजां जागोन। बिबानगिरिफोरा कर्मचारिफोरनिफ्राय मुलाम्फा फैगोन। जुलि जानो गोनां लाइमोनफोरनि गेजेराव नुजाथिनाय जेंनाया जोबस्रांगोन। थासारिया खाफाल गोनाङै बारलांगोन। बबेयावबा दावबायनो थांनो हागौ। गोजाम सोसननायनिफ्राय मुलाम्फा फैगोन। गथ' गथायजों मोजां सम हगारहरनो हागोन। गिदिर खामानिनिफ्राय उदां मोनगोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। मिथिंगायारि सम्पदनिफ्राय मुलाम्फा फैगोन। मंगलबार आरो बुधबार बे मोननै बाराया नोंथांमोननि थाखाय सुखुयै बारलांगोन। राशि बायदियै बे सप्तानि नोंथांमोननि गाज्रि सम महरै नांला बांसा सुबुंफोरजों सोमोन्दो थानाय बिथिङाव गोसोखौ गाज्रि मोनखांनो हागौ। लन बारिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा सोमजिखांनो हागौ। गावनि समस्याखौ बांहोना लानाया मोजां नङा। दिन्थिनायनि थाखाय गावनि धोनखौ फोजोबना लानाया मोजां नङा। गुबुनजों बांद्राय बाथ्रा खोथा दान्थेलायनाया मोजां नङा। गोजाम बेरामफ्रा जेंना लाबोगोन। गुरुबार आरो सनिबार बे मोननै बाराया नोंथांमोनखौ लोरबां मोनखांहोनो हागौ। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 8। मिथुन राशि। राशि बायदियै नोंथांमोननि बे सप्तानि मोजां सम महरै जब गोनांफोरा गिदिरफोरनिफ्राय आबुङै मदद मोननो हागोन। नखराव संथान सुख मोननो हागोन। जिउआव सोलायनाय मोननो हागोन। नखराव आंगोफोरनि आगान गोग्लैनो हागौ। धोनजों सोमोन्दो थानाय जाथायाव बरादा आबुङै हेफाजाब होगोन। मोजां मोनलायनायफोरजों बहाबा बेरायग्लांनो थांनो हागौ। बृहस्पति बाराया नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। सप्तानि जागायजेननाया नोंथांमोननि थाखाय साननो गोनां जानो हागौ। गोबां नारसिनथायनि थाखाय जेंना सोमजिखांनो हागौ। खायसेफोरा नोंथांमोननि नखराव दावराव दावसि लाबोनो नाजागोन। बहाबा दावबायनाय समाव मोजां मुवा बेसादफोरा गोमानांनो हागौ। बिदा फंबायजों सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनाया मोजां। रबिबारनिफ्राय बुधबारसिम समा लोरबाङै बारलांनो हागौ। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों मै गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 2। कर्कट राशि। बे सप्तायाव थासारिया जोबोर मोजां जागोन। बिबानगिरिफोरा कर्मचारिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। बबेयावबा दावबायनो थांनो हागौ। गोजाम सोसननायनिफ्राय मुलाम्फा फैगोन। गथ' गथायजों मोजां सम हगारहरनो हागोन। गिदिर खामानिनिफ्राय उदां जागोन। थाबथानानै थानाय खामानिफोरखौ आबुं खालामनो हागोन। मिथिंगायारि सम्पदनिफ्राय लाब खालामनो हागोन। मंगलबार आरो बुधबार बे मोननै बाराया नोंथांमोननि थाखाय सुखुयै बारलांगोन। बे सप्तानि गाज्रि सम महरै जानला मेनला सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनाया मोजां नङा। खायसे खैफोदफोरा मोगा-मोगि सोमजिखांनो हागौ। खामानि थिलियाव जेंनाफोरा नुजाथिगोन। गावनि समस्याखौ बांहोना लानाया मोजां नङा। दिन्थिनायनि थाखाय गावनि धोनखौ फोजोबना लानाया मोजां नङा। गुबुनजों बांद्राय बाथ्रा खोथा दान्थेलायनाया मोजां नङा। गोजाम बेरामफ्रा जेंना लाबोगोन। गुरुबार आरो सनिबार बे मोननै बाराया नोंथांमोनखौ लोरबां मोनखांहोनो हागौ। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर
आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 8। सिंह राशि नोंथांमोननि बे सप्तानि राशि बायदियै जब फारसे गोजौ मासि आवग्रिनो हागोन। गथ' गथायनि सुख सान्थि मोननो हागोन। जिउआव गोदान सोलायनाय लाबोनो हागोन। आंगोफोरखौ गोजोनग्लायनाय होनो हागोन। धोनजों सोमोन्दो थानाय जाथायाव बरदा आबुङै हेफाजाब होगोन। जिउनि लोगोजों अनज्लायनाय बारायगोन। बिस्थिबार साना नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। नोंथांमोननि बे सप्तानि गाज्रि सम बायदियै सप्तानि गिबि साना नोंथांमोननि थाखाय बांद्राय साबजाद्रायनाय नङा। बे सप्तायाव नोंथांमोना गावखौ दबथायनो नाजानाया मोजां। खायसेफोरा नोंथांमोनखौ गाज्रि नोजोरजों नायनो हागौ। नखरनि धोन दौलतखौ जोथोनै लाखिनायनि गोनांथि। दावबायनाय समाव सांग्रां थानाया मोजां। गिलुमालु जाथायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। बिदा फंबाय बिब' बिनानावजों अनज्लायना सम हगारहरनाया गोनांथि। रबिबार आरो बुधबार सानाव नोंथांमोना लोरबांथि मोनखांनो हागौ। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 10, 24 आरो 18। कन्या राशि राशि बायदियै नोंथांमोननि बे सप्तानि फान्जामुथि महरै खामानियाव नांनानै थानाय हेंथाफोरा जोबस्रांगोन। गुबुनफोरा नोंथांमोनजों समान जाफानो हास्थायगोन। नखरखौ समायखांहोनो थाखाय धोन खरसा खालामनो गोनां जानो हागौ। लाइमोनफोरा गोदान लोगोजों लोगो मोनलायनो हागौ। उन्दैफ्रा बिमा बिफानि आबुं हेफाजाब मोननो हागोन। नोंथांमोननि थाखाय मंगलबार आरो शुक्रबार समा खाफाल गोनां जानानै बारलांगोन। नोंथांमोननि बे सप्तानि गाज्रि सम महरै बे सप्तानि जागायजेननाय समा बांद्राय मोजां जानाय नङा। देहा सोलेरखौ मेंग्लिखांनाय मोनखांगोन। थाबथानानै थानाय खामानिफोरखौ आबुं खालामनो थाखाय नारसिनथाया बांगोन। जोखोम गोनां जाथायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। आंगोफोरजों मोजां सम हगारसारनो हानाय नङा। सावस्रियाव जेंना सोमजिखांगोन। नोंथांमोना गावबा गावनि आखुथायखौ मोजाङै दिन्थिफुंनायनि गोनांथि। बांद्राय खरसानिफ्राय सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोना बे सप्तानि रबिबार आरो सनिबार बारायाव सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। तुला राशि बे सप्तानि नोंथांमोननि मोजां सान महरै राशि बायदियै नखराव अनज्लायनाय बांगोन। बुध ग्रहनि सायाया नोंथांमोननि बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा होगोन। समाजाव मान सन्मान मोननो हागोन। जुलि जानायफोरनि थाखाय सुख सान्थि बारलांगोन। मार्केटिं आरो फाइनेन्स मोन्नैबो खामानियाव मुलाम्फा फैगोन। गासै खामानिया सान्थियै बारलांगोन। रबिबारनिफ्राय बुधबारसिम मोजाङै बारलांगोन। नोंथांमोननि गाज्रि सम महरै गोसोआव गोजोननाय गैयै सोमजिखांगोन। दावराव दावसिनि थाखाय खामानि फारसे बेले बेजे सोमजिखांनो हागौ। बुधबार बाराया एसे उसुबिदायै बारलांनो हागौ। आयेनजों सोमोन्दो थानाय जाथायाव सांग्रांथि लाखिनाया मोजां। ससियेल मिडियायाव बांद्राय एक्टिभ थानाया मोजां नङा। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों केसारिया आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8, 2 आरो 28। वृश्चिक राशि राशि बायदि नोंथांमोननि बे सप्तानि मोजां सम महरै नोंथांमोननि साननाय हास्थायनाया मोगथां महर मोनखांगोन। खामानि फारसे सोलायनाय मोननो हागोन। रांखान्थियारि सोसननाय फारसे सानखांनो हागौ। गथ' गथायनि सोलोंथाइ फारसे जेंनाफोरा सुस्रांनायनि गोनांथि। गोदान लामा खारथाय बायनो हागौ। नखराव रंजा खुसियै सम हगारहरनो हागोन। फरायसाफोरा एग्जामनि थाखाय मोजां फिथाइ थाग थियारि खालामनो हागोन। नोंथांमोननि बे सप्तानि मोजां सान महरै रबिबार, समबार आरो शुक्रबार साना जोबोर मोजां। नोंथांमोननि बे सप्तानि अशुभ सम महरै सोरबा गोनांथि सुबुंजों बाथ्रा दान्थे बिदान्थे सोमजिखांनो हागौ। मेंग्लिनायनि थाखाय सोलेरा लोरबां जागोन। बिहाव बिखुनजोनि फारसेथिं सोरबा लोमजा साजा जानो हागौ। गथ' गथायनि फारसे मोजाङै नोजोर लाखिनायनि गोनांथि। केरियार आरो धोन फारसे सांग्रांथि थानाया मोजां। गोरोन्थि जानाय जाथायफोरखौ सुद्रायना लानायनि गोनांथि। राशि बायदियै मंगलबार आरो सनिबार साना नोंथांमोननि थाखाय लोरबांथि सोमजिखांनो हागौ। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो 5। धनु राशि राशि बायदियै बे सप्ताया नोंथांमोननि थाखाय राफोद महरै नुजाथिगोन। नखराव धोरोमारि मावखान्थिया नुजाथिनो हागौ। नोंथाङा बे सप्तायाव खामानिनि थाखाय मुखुब जानानै बारलांगोन। समाजाव मान सन्मान बांगोन। थासारियाव जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोजौ मासिथिं आवगायलांनो हागोन। आंगोफोरजों मोजां आखुथाय दिन्थिनायनि गोनांथि। नोंथांमोननि थाखाय मंगलबार आरो बुधबारनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। नोंथांमोननि बे सप्तानि गाज्रि सम महरै सप्तानि जागायजेननाया नारसिनथायजों साग्लोबनो हागौ। खायसे जाफ्लेबाय थानाय गोरोन्थिनि थाखाय जेंना मोनखांनो हागौ। जानाय लोंनाय फारसे सांग्रां थानाया मोजां।
नखरनि सोरबा सुबुंनि देहानि फारसे सानखांना जिंगा मोनखांनो हागौ। आथिं आखाइनि सानाय सुनाय सोमजिखांनो हागौ। गावबा गावनि आखुथायखौ साहस गोनां खालामना लानाया मोजां। गथ' गथायनि सावस्रि फारसे मोजाङै लाखिनायनि गोनांथि। नोंथांमोना समबार आरो शुक्रबार बारायाव सांग्राङै थानाया मोजां। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 9। मकर राशि बायदि नोंथांमोननि थाखाय गुरुनि स्थिति आरो शुक्रनि स्थितिया मोजां सम लाबोनानै होफैगोन। सावस्रियाव गोजोनग्लायनाय फैगोन। जिउनि लोगोनि सावस्रि फारसे जिंगा फैखांनो हागौ। खामानि मावग्राफोरनि थाखाय मोजां खामानिया मावफुंजालांगोन। जानाय लोंनाय फारसे नोजोर लाखिनायनि गोनांथि। गोदान सानथौफोरा सोरजिजागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे बे सप्तायाव जोबोर मोजाङै बारलांगोन। मंगलबार आरो सनिबार बारायाव मोजां खामानिफोरखौ जागायजेननो हागोन। नोंथांमोननि बे सप्तानि गाज्रि सम महरै सप्तानि जागायजेननायाव खायसे जेंनाफोरखौ सहायनांनो हागौ। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ नोजोरआन्दाज खालामनाया मोजां नङा। खायसे लोगोआरिफोरा गोरोन्थि बोसोन होनो हागौ, बेनिखायनो रावखौबो मेगन मेसेबना फोथायनाया मोजां नङा। धोननि बेलायाव रावखौबो मेगन मेसेबना फोथायनाया मोजां नङा। मान सनमाननि थाखाय जिंगा मोनखांगोन। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 2। कुम्भ राशि बायदियै बे सप्तायाव नोंथांमोननि थाखाय फोथायनायजों बांगोन। नोंथांनि गासै खामानिया आबुं महर मोनखांगोन। गोसोआ दिदोमै बारलांगोन। आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा जौगासारनाय मोननो हागोन। इसोरजों गोरोबफानो हास्थायगोन। सुथुरफोरखौ दबथायनो हागोन। गोदान बिथांखिफोरा सुजुजागोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। बुधबारनिफ्राय शुक्रबारसिम मोजाङै बारलांगोन। नोंथांमोननि बे सप्तानि गाज्रि सम महरै राशि बायदियै गुबुन जायगायाव थाग्राफोरा आंगोफोरखौ गोसोखांना जिंगा मोनखांनो हागौ। बिफाजों एना एनि दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। मोजां मोनलायनायजों नासयलायनाय सोमजिखांनो हागौ। जब फारसे गोदानफ्रा सांग्रांथि थानाया मोजां। सप्तानि गेजेराव मिथिंगायारि सम्पथिखौ लाना दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। सावस्रियाव बोलोखौ खमिनाय मोनखांगोन। राजनिति आरो एना एनिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। सानै हयै बाथ्रा रायज्लायनाया मोजां नङाब्ला फासयजानो हागौ। रबिबार आरो सनिबार बाराया नोंथांमोननि थाखाय लोरबांथि बारलांगोन। नोंथांमोननि बे सप्तानि गाज्रि सम महरै राशि बायदियै गुबुन जायगायाव थाग्राफोरा आंगोफोरखौ गोसोखांना जिंगा मोनखांनो हागौ। बिफाजों एना एनि दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। मोजां मोनलायनायफोरजों नासयलायनाय सोमजिखांनो हागौ। जब फारसे गोदानफ्रा सांग्रांथि थानाया मोजां। सप्तानि गेजेराव मिथिंगायारि सम्पथिखौ लाना दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। सावस्रियाव बोलोखौ खमिनाय मोनखांगोन। राजनिति आरो एना एनिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। सानै हयै बाथ्रा रायज्लायनाया मोजां नङाब्ला फासयजानो हागौ। रबिबार आरो सनिबार बारा नोंथांमोननि थाखाय लोरबांथियै बारलांगोन। नोंथांमोननि बे सप्तानि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 3। मीन राशि बायदियै बे सप्ताया नोंथांमोननि थाखाय सोमोगोनां आरो सुख सान्थियै बारलांगोन। गुरु आरो अखाफोरनि स्थितिजों नोंथाङा जोंखांनाय मोनखांगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ मोननो हागोन। थासारिया मोजाङै बारलांगोन। गावखौनो गाव राफोद मोनखांगोन। मोजां मोनलायनायफोरा एना एनिखौ फोजोबस्रांनो हागोन। फैसा सोसननाय बेलायाव मुलाम्फा फैगोन। दाहारफोरखौ फोजोबस्रांनो नाजानाया मोजां। जब मावग्राफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांमोननि थाखाय रबिबार, समबार आरो शुक्रबार बाराया जोबोर मोजाङै बारलांगोन। नोंथांमोननि बे सप्तानि गाज्रि सम महरै नोंथांमोननि थाखाय बे सप्ताया साननो गोनां जागोन। फिसा फिसौ बाथ्राखौ लाना जिउनि लोगोआ दुखु फोरमायथिगोन। खायसेफोरा नोंथांमोनखौ थाबथाहोनो नाजागोन, जायनि थाखाय नोंथांमोना जेंना मोनखांगोन। गावनि हानाय बायदियै खामानिखौ मावलांनाया मोजां। नोंथांमोननि थाखाय सनिबार बाराया गोब्राबथि नुजाथिनो हागौ। बे सप्तानि नोंथांमोननि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 2। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'नि गेजेरजों बे सप्तानि फानजामुथिनि भिडिअ'खौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव। जायफोरा सानफ्रोमबोनि फानजामुथि भिडिअ'खौ नायनो थाखाय सम मोना, बिथांमोना बे उइकलि फानजामुथिखौ नायनानै लानो हागोन। मानो होनोबा जोंनि थाखाय समा जोबोर इम्परटेन्ट। बेनिखायनो नोंथांमोना सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो हायाब्लाबो बे भिडिअ'नि गेजेरजोंनो सप्ता मोनसेनि फानजामुथिखौ मिथिनानै लानो हागोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव इउजफुल मोनदों, अब्ला भिडिअ'खौ हाजासे शेयार खालामलायनो दाबाव। आरो बेजों लोगोसे जायफोरा दिनैनि बे सप्तानि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।